गिबियावनो खुलुमबाय सायखंब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय। जोङो दायो खावब्ला थांगासिनो दङ। आंजों लोगोसे दङ आदा जितेन। जोंहाथ' देग्लाय माने मुंदांखा बर' सावथुन आर्यन फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय रबि नार्जारि थैसोम 2 बे थैसोम 2 सावथुनाव जोंहा आदा जितेनाबो पार्ट खालामदों। नोंथांमोना दाखालि दुर्गा फुजायाव थैसोम 2 सावथुनखौ नायबाय जानांगौ, नोंथांमोना नुदों जानांगौ आदा जितेननि पार्टखौ। दायो आंजों लोगोसे दङ आदा जितेन आरो आं न'आव थांगासिनो दं। ओमफ्राय खावब्लायावहाय माने आदा जितेननिनो प्रजेक्ट सोलिगासिनो दं, माने मोनथामफ्रावबो ओमफ्राय आरो जथायावबो सोलिदों, ओमफ्राय ओरै आरो खानायबारियावबो आदा जितेननिनो प्रजेक्ट माने सोलिगासिनो दं। ओमफ्राय आङो थालांगोन जथायावहाय माने फिल्मा फ्रि सोलिगासिनो दङ। ओमफ्राय दायो खावब्ला मोनहैनानै मा मा देखायनाय नोंथांमोननो देखायबाय थानि। लामाफोरखौ नायनो हागोन नै माबायदि खावब्ला थांगासिनो दं। लामाया गाज्रि लामाया। जों आदा जितेनाबो बर' सावथुना मोनब्रै मोनबासो जाबाय। अरखियावबो दङ आदाया, सनानि न'खरावबो दङ, ओमफ्राय आरो नाजागासिनो दङ, पायेलावबो दङ। ओमफ्राय दायो जों माने खावब्ला थांगासिनो दं। नैयो मा दै सफाय दालाय लामाया। खावब्लायावहाय मोनथाम हल सोलिगासिनो दं फिल्म कम्पिटिसन बे बोसोराव। लामाया नाय लोगोफोर, लामाया माबायदि। ओंखारनांगोन नामा? खावब्ला थांनाय लामा बिराद गाज्रि, खन्द' खन्द'। बाटासिनिफ्राय 25 किल'मिटारसो जागोन लामाया। दायो माने जोङो थांगासिनो दं, जोबोद खस्थ'। आंनिजों लोगोसे दंबावो नै एमप्लिफायार लादों, थांगासिनो दं। दायो जथाय मोनबाय, जथाय नैयो गेटआ। नैबेनो बेयावनो दा देखायफैगोन आङो, नैबेयावनो दा देखायफैगोन आङो मोना जाब्ला नैबेयावहाय। दायो खावब्ला थांदोंसै। थ' नोंथांमोन मोनफैबाय दायो खावब्लायावहाय। आदा जितेननिनो गासिबो प्रजेक्टआ माने सोलिगासिनो दं दायो नैबेयावहाय माने खावब्लायावहाय। थ' लोगोफोर गासिमोन, थ' नोंथांमोननो एसे फुजाखौहाय बेरायनानै देखायनोसै आङो। ओमफ्राय दिनैनि सावथुना जाहैबाय जोहोलाव जांगिला। नायनो हागोन नै नोंथांमोना दायो खावब्ला लोखि फुजा मोनफैबाय। नोंथाङा जेरावबो थाया मानो, नोंथाङा मा काउन्टाराव फैनांगौ। मोनबा रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नै सौफैलायबाय खावब्ला हाथाइ कमिटिनि हांख्रायनायाव सानब्रैनि हाबाफारिजों जोहोलाव जांगिला दिनै देखायगोन। ओमफ्राय हल सिङावसो हाबनि र', हल सिङाव हाबना देखायनि। दिनैनि सावथुना जाहैबाय जोहोलाव जांगिला। ओइ आदा जितेना नैबे मोनसे प्रजेक्ट, ओइयो मोनसे प्रजेक्ट। गाहायाव जिरायग्राया गाहायाव जिरायनानै नायनो हासिगोन, सेराव जिरायग्राया सेराव जिरायनानै नायनो हासिगोन। जोहोलाव जांगिला दिनैनि सावथुना। होनानै बेखौ नायदो।
देग्लाय दख'ना खेला दख'ना लटारि खेला आंबो गोदो होयोमोन होआखैलां देग्लाय बेनो दायो माने मोनाबाय नालाय एसे बिर जाबाय आं दा जथायाव थांसै एसे देखायगोन आं जथाय नुबोबाय नालाय नोंथांमोन दायो जथायाव मोनफैबाय बिस देखायदों आङो जथायाव दायो फ्रि नालाय बिसखौ देखायदों थ' लोगोफोर दायो मोनफैलायबाय खावलायावहाय ओमफ्राय खावलायाव नै फिल्मा जोब्बाय दायो हला खालि जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै गोजोन्थों चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लादो गावनिनो फंबाय साननानै एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि